बोरो ससुक नोंना एक्टर जानो नागिरनाया बेनथ'लै सोला बे माबालाय सेस खालामबाय आंखो दा माबालाय बेयाव थाबाना आथिङावहाय बुख्रना दङमोनलां हाथारगोन नालाय नों मा हाया बिलाय हायथाथानो नाय आंनि बडिखौ फन सौगासिनो थागोन बे दाख्लैलाय माथो सोमा जानाय अननासो दाइनखो साला दा नों बांबुलाया फैबा मा खालामगोन दा बांबुला फैबाना दान सादाना नांगोन आं एद खोनाबायसो नामालै सयथ' जानांसिगोन दानाबा बोरै सासुक नोंनि एक्ट्रेस लाइन थांनाया अ बेनोथ' जाबायलै मैया लायनो थांबाय माथो जाखो नोंनि एक्ट्रेस लायनो थांनो नागिरनायालाय खोनासंनो अ दे खोन्थादो दे जिराय खोनासंबानोसै देब्रा खोन्थादो नै खोनासं अ हेलौ मादाब मोनफैयाखै इमान गोबाव होद दे नों फैग्रोनाय मा टेनसन लादो मा एक्ट्रेस जानो मोनगोन इमान देदिलाय अ दे थाब फै दे जागोन दे अ मोनफैया न' अ दासो मोनफैदों औ गाखोफै र' आंनो गस्ला दख'ना ड्रेसफोरा गासिबो होजोबनांगोन हले जागोनलै जागोन मोनहैगोन थ'लना थौ ओइ हले आंनो गस्ला लंपेन्ट बायनानै होनांगोन होनदों ओइ खोनागोना खोनायाखै आंनो गस्ला लंपेन्ट ड्रेस बायनानै होनांगोन होनदों जागोनलै मोनहैग्रोनो होना खोनागोना खोनायाखैहाय फाग्लाया लाखि ओइ माबायदि मानसि नोंलाय मा जाखो माबायदि मानसि नोंलाय फुङाव खिना खियाखै नोंलाय माथो गस्ला दख'ना ब्लाउस ब्रा होगोन ना मोनहैग्रोनोथ' हो नै थांनायाबो आं एसे लेथ्रा मानसिसो थाङाबो आं अबे एंगोल नाय लेथ्रानाखौनो आंखो हो सामफ्राम दुगैयो आं लाक्स साबोनजों नै नों सौग्राव फै दाखुरारानो लाजियाबो खोमा थांसै आं थादो आया थांगारबायसो र'लै र'ब्रा र' सेसलै एक्टर नांगोनानो र'ब्रा र' थैबाय सेस बेनो जाबाय नोंना एक्ट्रेस लायनाया साला मिनिदोस' ओमफ्राय जगारफोराथ' जाबायना अ जाबाय खावसेलाय बेगा दोनहैखाबाय जों ओजो थ' होनबालाय ओजो एक्ट्रेसा मोनफैखाबायानो खिन्थु बेगा गासिबो नोंनि दै लानाया फै र'ब्रा मा गावसो लांथारोलै मोजां ना केमेराया बरिया केमेरायालाय मबाइलसो नामा जायोलै बेनो बेजों लागोनब्रा हाब है फुरा स्टि नुखायो बिसोरनो जायो आरो बोरै खिया बोरो बैयाव ओंखारगासिनो फैगोन ना माबा लिंहर टाइमा गैला ना फैगोन ना हनै मोनफैबाय ना ए हाब माथो गावदानि सिख्लायालाय मोनफैबाय जारो औ आदा आंनि रला मा आदा ओइ सासु खोना होदोलै माबा नानि जों कभार भिडिअसो बानायनो नागिरदों नालाय जोंना करिय'ग्राफारानो मोनफैथ'वाखैनो बैलाय मोनफैबाय ना सफैबाय नोंथां औ मोनफैबाय दे गासिबो मोनफैजोब्बाय ना औ दे बिदिब्ला स्टार्ट खालामसै नामा शुटिंखौ अ बानायनोसै लकेसना बबेयाव बेयावनो ओरैजाय लालाबायनोसै खोमा अ जागोन दे ओइ सासु थौ नै फैबाय रेडी एक्शन
मिनिनाय मेगन जरा नोंनि दैनि दोहौ खानाय बिलाइ नोंनि नारें सुनि गन्थङालाय काट बिदिनो जायो नामा साला सदा बडि टाच खालामबावदोसो मा ओरै जालाबायनाय मा ओरै जालाबायनाय एक्टर जाग्रा नों एट नोंसोर मोजां खोन्थाबासो खालामनो हागोन आं जागोन र' ओइ नोंलाय मा गरमलै लाइट गरम नङा गावनानै जायाखिना दे एबार जागोन जाबाय खेबसेनो जाखागोन होमबा दे रेडि केमेरामेन रेडि लाइट अ एक्सन मिनिनाय मेगन जरा नोंनि दैनि दोहौ खानाय बिलाइ नोंनि नारें सुनि गन्थङालाय नोंनि एसे हायना महरालाय नोंनि अनसुरि सना फिथर आंनि अनसुरि सना फिथर आंनि ओइ जाबाय बरिया जाबाय होनबा अ जाबाय एबार पारफेक्ट जाबाय अ फै जाबाय ओंखाम सुखैलांबाय लाखि ओइ बोरो बियो आं गारि मेखोलिया सालाखौ होनांगौ सालाखौ होनांगौ सालाखौ एद जानाय ओइ सार आंखौ बुग्रा बैसोरमोन हाब दङ नामा अ बिसोरखौ हाराथ थिगोना ओइ मागार ओइ मदन ना लोगो मागार ओइ मागार वादा आदा अ ओइ साथामसो मानसि खालाम नुदोंना अ बै थास मास्टारखौ गारि मेखोलिया आथिं सिफायग्राया ना अ नों बोरै मिथिख' ना पेपाराव साफायबाय न अ नै आं नायबायानो दं अ सार नै नोंखौ आथिं सिफायग्राखौ नै पेपाराव बायनो मा आंखौ पेपाराव बाय औ सार जोंफोर बायदि रक स्टाइलखौ पेपाराव साफायबा सोरखौ साफायनो नोंलाय मा गल गथ' नायबाय थागोन नागिरदां हारा थट दोनना बेखौ नोंलाय मा लर गलथ' थांलाय पेपाराव मा लिरदों नायलाय मा जाखो पेपार नायनायलाय गार साइडआव दां आं नायनि नोंसो है आनगालै ओइ ए बे सिबसिन नामालै आंखौलाय सेंग्राफोर मोनबाय फैदो मोनबाय ओइ आं बुग्रिने ओइ ओइ सेंग्राफोर केबल दिनैबा मा नायलाबाय थाखोब्रा आथिङाव बुदाहो या मा इया जालाबाय थाखोब्रा आथिङाव बुदाहो जाबाय दे माथो सोरांबासो नांबाय मा नायलाबाय थाखोब्रा सैमाफोर होसोदो माखार माब्रा गोदान थांनोसो नागिरबायमोन मोनसे खोथाखौसो खोन्थानो बावदों माने जों भिडिअखौ मोननै पार्ट खालामनाय जादों नोंथांमोना पार्ट 1खौ नुवाखैबा जों डिसक्रिपसनाव लिंक होदों बेयाव थांनानै नायहैबानो जाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट्सआव खोन्थाहर आरो लाइक शेयार कमेन्ट्सखौ खालामनो जाबावथार बाय लोगोफोर र' नोंथांमोना खिन्थु साबस्क्राइब खालामनो जाबावथार दै बाय लोगोफोर बाय